हेलो गाइस खुलुमबाय गिबियावनो सेरारनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायगोन जेरक्सखौ मारै खालामो। जेरक्स खालामनायनि आदब खायदाखौ आं नोंथांमोननो फोरोंगोन गोरलैयैनो। बाहाय माखासे गोरलै आदबबो दं। बेफोरखौ आं दा नोंथांमोननि नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। नोंथांमोनाबो जुदि सोलोंनो गोसोबा बिनि गेजेरजों सोलोंनो हागोन। फैदो दानिया जों नायनोसै जेरक्सखौ मारै खालामो मेसिनाव। स' गाइस नैबेनो जेरक्स मेसिना केनन मडेल नाम्बारा नैबे केनन इमेज रानार 2420L फुराना मडेल जाबाय। दा बेबादि मडेलनि जेरक्सखौ गोदान मोननो थांला, ओंखायनो नैबे फुराना मडेल सिगाङावनो बायखानायमोन। दा बेजोंनो बानायनाय खामानिखौ मावनाय जायो आरो। बिदिब्ला फैदो जों मेसिनखौ अन खालामग्रोदिनि सिगाङावनो। नैबे जाहैबाय कारेन्ट कन्ट्रल खालामग्रा मेसिन। बेखौ लागायनांगौ जायो मानोना गोबां समाव कारेन्टआ खम बारा फैयो, एखनबा बायदिसिना प्रब्लेमफोर जायो। बेनि थाखायनो नैबे कारेन्टनि मेसिनखौ लागायथ'नांगौ, जायखौ बुङो स्टेबलाइजार, कारेन्ट कन्ट्रल खालामग्रा। बिदिबा जों सुइचखौ होनोसै। फैबायनो कारेन्टजों फैबाय। बेनिफ्राय जेरक्सखौ अन खालामनोसै। जेरक्स अन खालामग्राया जोंना जेरक्सना खिथुनावसो, बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन। नैबेनो जेरक्स मेसिन अन खालामग्राया। नैबे जाहैबाय थारा, बेनो नै बाहाय फैबाय, दाना अन जाफैबाय। अन जाबाय मेसिना। नै बाहाय थुग्राया गासिबो दंखाजोबो। नैबे नाम्बार सेलेक्ट खालामग्रा, पावार, बेखौ थुवाबा अफ जाफिनो। अफ जानो माने लाइट बन्द जाया मेसिना, जास्ट ओरैनो लक, जेरै मबाइलफ्राव लक जानानै थायो बेबादि लक जानानै थानाय बादि जानानै थायो आरो। नायनो हागोन। औ अफ जाबाय, खिन्थु लाइटआ नै जोंगासिनो, पावारनि लाइटआ, मेन पावारनि। दा कारेन्टआ बाहाय दङ, नाथाय लक जानाय बादि अफ जानानै थाथ'दों आरो। दा बेखौ थुबानो अन जागोन। अन जाबाय, अन जाफिनबायबो नै। स' दा आं नोंथांमोननो फोरोंनोसै जेरक्स खालामनायनि फर्मुलाखौ। नै बाहायनो जों डकुमेन्ट्सखौ दोननांगौ। नै बाहायनो जों डकुमेन्ट्सखौ दोनगोन। ओमफ्राय जों पेपारखौ नैबेजों सोगोन। नैबेखौ बेजों खुलिग्रा दं। बे मडेला दस्रानि जेरक्स मडेला दस्रा जायो। नैबे दा बिनि मोनसे माबाखौ जों जेब्लाबो नायनानै लानांगोन। नैबेहाय नों मा पेपारनि जेरक्स खालामगोन, बाहायनो गासिबो दंजोबो। नै A3 साइज, A3 जाहैबाय जोबोद गुवार जायो। बेजों बे फुल पेपारजों बुङो। बे A3 साइज पेपारा जोबोद गुवार जायो। बिनि उनाव नैबे A4 साइज पेपारा नैबेनो, जायखौ जों A4 साइज पेपार होनो। बे पेपारानो जाहैबाय A4 साइज। बे पेपारानो गासिबो जायो। ओमफ्राय बिनि उनाव नैबे A4 साइज, बेबो मोनसेबाव। थारमाने बे A4 साइजआ, नैबे A4 साइजआव होयोबा जों बेखौ ओरै खालामनानै, नैबे लक बेखौ खुलिनानै ओरै गुवार खालामनानै बे पेपारखौ जों ओरै बहायनांगौ जायो। A4 साइजबा नैबेबादि होनायबा, नै पिक्साराव होनाय दंखायो। ओमफ्राय दा जों बेखौ आं दा मेसिनाव जों बिदिखौ बाहायला। नै दा जुदा सिस्टेमै बाहायनाय जायो। बेखौ ओरै लानानै ओरै होनाय जायो। जों दा नैबेहाय बाहायो। नैबे A4खौ जों नैबे A4आव बाहायो। नैबे A5, B4, B5 बेफोर पेपारा गोबां जातनि थायो। LGL नैबे जाहैबाय लिगेल पेपार होनो जायखौ। बे गोलावा A4निफ्राय एसे गोलावसिना। जेब्ला जों लिगेल पेपारखौ जेरक्स खालामगोन, बेखौ नैबेहाय दोनफैनांगोन। नैबे थिरसिनखौ नैबे लिगेलनि सिदा दोनफैनांगोन। जों दा नैबे A4 साइजखौ खालामगोन नालाय, नैबेहाय दोननांगोन जों सिदा। स' पेपारखौ जों बिदि दोननांगोन। नैबेखौ लक होनांगोन, नङाबा डाबल बोफानो नागिरो मेसिना। जोंना बे जाबाय। नोंथांमोना बुजिनो हादों। बिनि उनाव थोब सोबाय। नैबेहाय जुदि पेपार गैयाबा नैबेहाय ब्लेंक नुजाफैयो दे। ओरैजाय सापस जोंना पेपारा बैहाय सोनाय गैया, अब्ला नै बिदि खालि नुजागोन। जेब्ला जों बेखौ पेपारखौ सोबाय, होमबा बे सोनानै बेखौ नारसोबाय, होमबा नै बिदि सिन ओंखारफैगोन ना। बिनि उनाव जों कालार सेलेक्ट खालामनो हायो। कालारखौ मारै सेलेक्ट खालामगोन जों, नैबे डेन्सिटि दं, नैबे थुग्रा, गाहाय गोजौ आप डाउन खालामग्रा साइड, नैबे अके, नैबे बेक,
बे माखासे सेटिंआ गुबुन गुबुन खामानियाव बाहायो नाथाय जों बे खामानिखौ बांसिन बाहायनाय जाया जेरै कम्पिउटारजों कानेक्ट खालामनो हायो दस्रा मेसिनजों कानेक्ट खालामनो हायो खेबसेनो बथ साइड स्केनिं खालामनो हायो बे गासिबो बिदि दा जों बाहाय सिम्पोलखौल' सोलोंगोन बिनि थाखायनो जों दा नैबे कालार सेलेक्ट खालामगोन नैबे अट' बे कालारा नोंना जुदि बै जिरक्सनि मेसिना बै जायखौ नों जिरक्स खालामनो नागिरदों बिनि कालारा बै लेखा अरिजिनेल कालारा बेसेबां बादि नोंसोरनो एग्जाम्पल हिसाबै मोनसे पेपारखौ देखायनोसै नैबे कालारा थिगैनो दंखायो मोज्रिद नङा खालिया थिगैनो दंखायो बे दा बेखौ जों जिरक्स खालामनोबा थिग नैबे कालारा माबादि जानांगोन बे नैबे लेभेलाव दं मिडियामाव 0 ना ओरैबा जुदि नों बारायोबा नोंना खालिया ओरै बारा जाहैगोन थारमाने बारा ओंखारलांगोन आरो ना खालि खम जुदि नोंनि नैबे लेखाया जुदि मोज्रिद नुनायबा जोंनो बेखौ ओरै बारायलांनांगोन जोबथासे बारायलांनो हागोन आरो जुदि नोंना बैयो बांद्राय नाङाबा बै जुदि नोंना नैबे डकुमेन्टआ नोंना थिगैनो दंखायो जेलाव नैबेहाय खालियाबो नुखागोन ओंखायनो नों बेखौ ओरै खम खालामनानैबो बानायनो हागोन आरो ना मोननै मोनथाम नोंनि डकुमेन्ट्सखौ नायनानै दा जोंना बेना थिगैनो दंखायो बेखौ आं गेजेरावनो दोनगोन बिदि बानायगोन स' दा आं जिरक्सखौ बानायनानै नोंसोरनो देखायनोसै नैबेहाय मारै दोननांगोन जों बेखौ ओरै दोननांगोन जेब्लायबो आं दहाय फार्स्टआव A4 साइज मोनसे देखायबावदोंमोन बेखौ दा ओरै दोननांगोन ओरैजाय नैबे ओरै खर'जों दोनगोन उल्थाबो दोननो हायो नों जेरै खालामो सुबिदाखौ ओरै खालामगोन ओरै दोनगोन बेनिफ्राय नैबेहाय थुबाय जाखाजोब्बाय नैबेहाय थुनानै होबानो जाबाय नै स्केनिं जाबाय प्रसेसिं जाबाय नैबे दान जाबाय नैबेहायबो दान दा प्रिन्टिं जाबाय ओरै गबोगोन गनाया नैबेजों गबोबायलाय नै गबोबाय नैबेलाय लाइक बे दा जों बेहाय आं बे लेखाखौ खेबसेनो गांबा खालामगोन गांबाबा जों नैबेहाय मा खालामनांगोन नैबे पाइपखौ थुनानै होदो बिनि उनाव बे गोथांखौ थुनानै नैबे स्केनिं जाबाय नै खेनसेयावनो दान जागोन बाहाय स्केनिं जाखांबाथाय दान जाबाय लेखाया ओरै गबोबाय नै स' बेबादिनो जों बेखौ जिरक्सखौ बानायनो हागोन बिनि उनाव जों बथ साइड खालामनाय उल्थां फाल्थां खालामनाय बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायगोन लोगोफोर नोंथांमोनाबो सोलोंनानै लानो हागोन जुदि नोंथांमोनाबो जिरक्स खालामनो रोङाबा इजि प्रसेसआवनो सम मेसिना थाबथायो लेखाफ्रा दा जोंना बिदिबा जिरक्स पेपारा जाबाय जोबजोब्बाय दा आं नोंसोरनो फोरोंगोन बथ साइड पेपारखौ मारै खालामो बथ साइड माने उल्थां फाल्थां खिथुथिंबो थानाय उल्थाथिंबो थानाय बेखौ फोरोंनोसै दानिया बथ साइडआ नैदि नैबे पेपार नैबेना ओरैबो दं ओरैबो दं नै मोननै साइडथिंबो दं ना नै बिथिंबो दं बिथिंबो दं दा बेखौ जों बथ साइडआव खालामगोन बथ साइड खालामनोबा मारै होग्रोनांगोन जों बेखौ सिगाङाव जेरै फारसे दोननाय बायदि ओरै खालामदो बेखौ ओरै दोनदो ओरै समाननो नैबे जेब्लाबो नैबे सिनजों ओरै नैबेनिफ्राय स्केनिं जागोन बे A4 साइज हिसाबै दा नैबेसिम स्केनिं जागोन बे पेपारजों समान बिनिफ्राय ओरै बाराबा नुजानाय नंला आरो बिनिफ्राय ओरै गोजौ थांबाबो नुजानाय नंला ओरै बारा फैबाबो नुजानाय नंला स' जों दा बेखौ दोनबाय दा जोंना बिनि कालाराबो थिगैनो दंखायो ओंखायनो जों बेखौ जेबो सोलायनाय नंला दा जों बेखौ आं खेबसेनो बेखौ गांबा बुनगोन बेबो एखेखासै ओमफ्राय गांबा थुनानै होबाय आं खेबसेनो नैबे थुनानै होबानो दा खेबसेनो गांबा ओंखारसिगोन आरो ना ओरैजाय ओंखारगोन ओंखारनाया स्केनिं जाखांबाय नैबार ओंखारसिगोन नै ओंखारबोबाय गांसे ओंखारबाय गांनै ओंखारबाय गांथाम ओंखारसिगोन बिदिनो जों जिरक्सखौ खालामनो हायो स' जोंना ओंखारजोब्बाय अब्ला जोंना नैबे फारसे साइडना जाग्रोबाय नैबे दा जों बेखौ बथ साइड खालामगोन फारसे साइडजों पेपारा थुनानै बेखौ एसे मोजां खालामनानै सोफिननांगौ जों बेखौ मेसिनाव अब्ला जों बेखौ ओरै सोबाय पेपार सोनाय जायगायाव सोफिनबाय जों बेनिफ्राय नैबे पेपारखौ जों ओरै थिनदोंमोन ना नैबे फर्म नाम्बार 49A बेखौ दाना जों मारै दोनगोन ओरैजाय गांबाखौबो ओरै दोनगोन ओरै समान खालामनानै बाहाय दोनफिनगोन बाहाय दोनबाय गासिखौबो समान खालामनानै दहाय दोननाय बादियैनो नैबे समान जायाखै थनदों नै मेसिन सिङाव बोलांनाय नालाय बेखौ समान खालामनानै लानो आं ओरै दोनबाय
समान जाजोबनांगोन जोंना समान जासिगोन दानिया नैबे पेपार सोनायाव फैदो जों दहाय बैथिं खालामखांबाय नैजाय फर्म नाम्बार 19 दानिया जों बेखौ मारै खालामनांगौ ओरै दोननानै ओरै खालामबानो बैथिंजाय फैसिगोन आरोना 1 नाम्बार पेपारसिम नायदोनोसै आं गांसेल' खालामग्रोनायसै नैबायदि थुनानै होबानो जासिगोन एबा नै ओरै फैसिगोन बे गांसेया फैबाय पेपारा गांब्रैखौ थुखानोसै आं अब्ला जों बे पेपार गनायखौ नायनो हाबाय ओरैबो जाबाय ओरैबो जाबाय नै जाबायना होमबा लोगोफोर नोंथांमोनाबो बेनि भिडिअखौ नायनानै निसय बुजिदों आरो मिथिनो मोनबाय जानांगौ स' दानिया बायसान्स जुदि नोंथांमोननि पेपार सोनाया थाबथायोबा बेखौ मारै दिहुनो बिनि मोनसे माबाखौ फोरोंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै स' नैबे सान्सआव नोंथांमोननि पेपार सोनाया जुदि थाबथायोबा एखनबा पेपारा खेबथाबा गिसि जानाय पेपारफ्रा थाबथायो जेरक्स मेसिनाव मालाबाबो नोंथांमोना गिसि पेपारखौ सोनो नाङा नैखौ खुलिनांगोन नैजोंबो खालामजायोमोन नाथाय बेखौ नै मोनसे मेसिना प्रब्लेम जानायनि थाखाय बेखौ सिथाबथेना दोनबाय ओंखायनो बेजोंबो जिरक्स खालामजायोमोन जेरै बैथिं सोदों पेपार सोनाया बेजोंबो पेपार सोजायोमोन नैखौ बख'नानै दा बायसान्सआव आं बेखौ उननि समाव फोरोंसै दा मेसिना जुदि थाबथायोबा नैबेखौ खुलिनांगौ ओरै थुनानै होदो नैबेलाय जेरक्स मेसिना नैबाय थाबथानो हागौ पेपारा नैबायबो थाबथानो हागौ सम सम बेखौ बोखानानै मोजां बोनांगोन आरो नैबाय थाबथायोबा नैबे लकखौ ओरै बोख्लायनानै आराम खेवनांगोन ओरैजाय पेपारा बांसिन नैबेनो थाबथायो बेखौल' मोजां नायनांगोन बेखौ जेब्लाबो जोथोन लानांगोन नैबे लकआ जेब्लाबो बिदि जानानै थानांगोन ओरै गोलैनानै थायो बे सम सम बिदि जाहैबाय नैबेखौ ओरै मारिनानै जों जेब्ला खालामनांगोन बिनिफ्राय ओरै नारसोनानै मोजां नारसोनांगोन बास ना होमबानो मेसिना ओरै अन जाफिनगोन आरो जों एखनबा समाव खालिजोबो खालिखौ जों मारै सोनो हायो नैबाहाय नैबेनो जोंना खालिया आं दा बेखौ बख'नानै देखायथ'ला बेखौ ओरै लकखौ सिफायनानै खालिखौ ओरै फिदिंनानै बेखौ बख'नांगोन आरो जों दासिमाव बेसेबां जिरक्स खालामदों खालामाखै बेखौ नैबे नायबा नुनो हायो नैबे टटेल लिगेल साइज ओमफ्राय नैबे A4 साइज गासै जिरक्सखौ नैबे देखायदों नै बेसेबां बुरजा जिरक्स खालामखो बे मेसिनाव साननो हायो गोबां साननो हाथाव समबादि जिरक्स खालामनाय जाबाय आसा खालामबाय नोंथांमोना जिरक्स खालामनायनि मोनसे फर्मुलाखौ मोनबाय आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर खालामनो गोसोबा सोलोंनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों आरो माखौबा बुजियाखैबा कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना सोंहरनो हागोन स' आं गगा मोनदों आंना गाराङा एसे बोरैबा जादों दा बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ आसा मोजां नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै जाहाथे आंखौ आंनि चेनेलखौ मदद खालामो एसेनोसै उननि समाव गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिनाय थाबाय गोजोन्थों बाय बाय